बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा जोलुर बादायलायनाय आङो बेखौ दिन्थिगोन आरो जोंहा बियो जागोन उदालगुरि डायमन्ड फिल्डआव जागोन बियो आरो बे गेमानो जाबाय जोंहा बड'फा UN ब्रह्मनि जि 29थि बोसोरारि जोलुर बादायलायनाय आरो बे बादायलायनायावनो बाहागो लागोन जोंहा मोननै गोख्रों हान्जाया बाहागो लागोन बेनो जाबाय जोंहा कुबेरालि FC आरो बिनि हेंथायै गेलेगोन अरगें FC बे मोननै गोख्रों दोलोनि गेजेरजों जोंनि दिनैनि बे जोलुर बादायलायनाया जागोन आरो दिनै ग्रेन्ड अपेनिं सेरेमनि जानानै बे जागोन आरो बिनि हाबाफारिफोरखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दे अब्ला माबायदि हाबाफारि जायो आरो सोर दैदेनगिरि आरो लिडारफोरा बेयाव बाहागो लाफैयो आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो दिनैनि गेमा माबायदि सोर देरहासार जानो हायो आङो बेखौबो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर दे अब्ला बिदिबा आंजों लोगोसे फैफाबाय थादो जोंहा नैबेनो फिल्डआ नैबेयावनो जागोन गेमा बेनिफ्राय आरो जोंहा दायो नै नायग्राफोरा फैहांबाय थादों दासिमबो जोंहा जायाखै ओमफ्राय जिथुनाखि जोंहा बड'फानि जि खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारि आरो फ्लेग होइस्टिं खालामनाय बियो जानानै थांबाय बे समावहाय आङो सिनायथि होनो सिगांदों जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ थाखाय गुरै खावलायदों आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना थानाय गेदेमा आलासि आं बे समावहाय फिन खनसेबाव सिनायथि होनो सिगांदों आरो बिथाङानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंग्रा स्वर्गियारि सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ थाखाय आं गुरै खावलायदों फिन खनसेबाव आङो सार बिथांखौ आं सिनायथि होनो थाखाय खावलायदों आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर थाबाय बिथांनिसिम आं बे समाव आं सिनायथि होनो सिगांदों धन्यबाद थाकिले आरो बिथाङा बाउन्डारि कमिटिनिबो साबायखर थाबाय बिथांनिसिम बे समावहाय आं सिनायथि होनो नागिरदों कुइसु धन्यबाद थाकिले बे समावहाय आं सिनायथि होनो आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायगोन एक नम्बर আমার উপরে উপস্থিত হব পারিছে উদালগুৰি ডিস্ট্রিক্ট বর্মান স্টুডেন্টস ইউনিয়নের সভাপতি ডাঙৰীয়া স্যার আর বিथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लागोन आरो बिथाङा स्पर्ट्स पेन्सनारबो बिथांनिसिम साबायखर बावहरबाय आं बे समावहाय आं सिनायथि होनो नागिरबावदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गाहाय नेहाथारि सार प्रनेक दैमारि बिथांखौ फिन खनसेबाव सिनायथि होनो थाखाय आं खावलायदों साबायखर थाबाय टिचार एसोसिएशननि आफादगिरि गसाइ स्वर्गियारि दंफैयो जोंनि गेजेराव बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायदों बेखायनो
दिनैनि हाबाफारिखौ फिन दैदेनलांनो थाखाय आङो जोंनि टुर्नामेन्ट कमिटिनि चिफ कनभेनर आदा रुपस बागै हेलो MLA उदालगुरि लोगोसे बे 29थि अल इंडिया बड' फावखुंगुर ब्रह्म वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट कमिटिनि मानगोनां चेयारमेन लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स साबायखर बावनाय थाबाय लोगोसे गासै टीम प्लेयार नोंथांमोनखौबो फिल्डआव हाबनो खावलायहरनाय थाबाय जागोन हिदुल बसुमतारी आसाम फुटबल एसोसिएशन उदालगुरि मनजित दैमारी उदालगुरि इलिस मसारी उदालगुरि प्रेम नार्जारी IFF गसाइगाव बे समाव जोंनि गाहाय आलासिजों लोगोसे गासैबो दिनैनि आलासि बिथांमोनखौ दिनैनि प्लेयार्सफोरजों हेन्डशेक लानो थाखाय खावलायहरनाय थाबाय बे समायाव आङो टीम मेनेजार बिथांमोनखौ
सिनायथिनि हास्थायदों कबिरालि एफसिनि मिस्टार रमिअ खाख्लारि टीम मैनेजर ऑर्गेंग एफसी बिग्रायसार बागलारी साबायखर बावनाय थाबाय गासैबो लासै नोंथांमोनखौ जोंनि बे जौस्राङाव सिनायथि होनो हास्थायदों बिथाङानो जाबाय मुस्रि आनन्द दैमारि नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफाद बेजों लोगोसे बाबुराम दैमारि बोसोनगिरि उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसु बे समाव जोंनि खेला सालायगिरि बिथांमोनखौ दिनैनि खेलखौ सालायलांनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय बर' जार्सि नम्बर 12 सोदोब बर' जार्सि नम्बर 20 आशिष कुमार दैमारि जार्सि नम्बर 5 सुमन बसुमतारी जार्सि नम्बर 14 अविनाश बारिक जार्सि नम्बर 9 तुराबा जार्सि नम्बर 1 हेमंत राय जार्सि नम्बर 2 अभिजित खाख्लारि जार्सि नम्बर